बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन नै ट्री हाउसआव दिनै फिसा पार्टी सोलिगोन दिनै मस्ट डेन्जारेस बुस्थु पार्टी दिनै जोंनि पार्टिया नै गासिनो नै मस्ला देगासिनो नै नायदो नै नुबाय दा डिमापुरनि बेदर मैया सासे फंबाया डिमापुराव दंहैयोमोन मैया फैदों बिहरफानायलाय लाबोफाबाय 2 केजि सैमा बेदर सैमा बेदर हा जै सैमा बेदर जाबाय हिटमेन जाखाबाय आरोना 100% निख्रुइ बारा गोजौआव दङ जाहैदों बिनिया एनार्जिया हा सैमाना गरम बुस्थु दायो गोजां बोथोर सफैबाय नालाय जाजायो गोजांनायखाय देहाफोरखौ माहाय हिट खालामना दिंनो सैमा बेदरनि खाना दोनै नै मस्ला होबाय पुरा रेडि नै फंबायफोरा बाहाराव थाग्रा गोनजा बहुत डेन्जार बेदर जाग्रा बिसोरो दा नै डिमापुरनिफ्राय सैमा बेदर लाबोना जाहोसिगोन आंखो देगासिनो सासे सिगांसो बाहेरनि बेदर जायो होनना बुंनाया सिख्लाफोरा नै जाहा सासे टफियावलाया बांलादेश बर्डाराव थांना बिराद बेमा बेदर जाना हायबाय आरो बियो बेमाखौनो जाना हायसोबाय बिरादनो दा जोंखौबो जाहोनो नागिरबाय थायो बेमाखौ स्पाइडारमेन जाना दङ इयो बेमा जायै हा आरो दा नै सैमा बेदर जाबावनोसै हिटमेन जासिगोन नै बेलाहि फानलु सामब्राम सुपार दुपार जाखागोन दिनैनि खानाया सैमा बेदर जानानै फाग्ला जायाबानो जाबाय आरोना सैमाफोरनाव भाइरास थायोना बे भाइरासानो हिटमेन खालामो हाखावनाय होनो फानलुखौबो हाखावो खोमसिगोन बस्थाया नै दांसिगोन doggy style नै होबाय गोमो डिमापुरनि बेदरा गोमो जायोलै थाव खम जाबाय नामा गोदिखौ नायदों मोजाङै थल खन्दा लासैसो कना मस्ला मस्लि बेगर खिन्थायदोंलै फाग्ला जागोनबा बेखौ मोनजाखानांगौबा जाबाय दे आरो लोगोआ बिनो लाफाग्रा लोगोआ मा सफैदोंना सफैयाखै ना लाबोगासिनो नै निमुक होजोबदो ओइ बे प्लास्टिकआव गोजां बोथोर सफैनायनि गरम बुस्थु सोनोसै दिनै गरम जाग्रा
सैमा बेदर जाना सैमा जायाबानो जाबायना सैमानि भाइरासा फाग्ला खामोनो हारांगा स्टाइल मिनि माथो नोंसोरा हारांगा स्टाइल मिनि हालदैसो होखानांला हो हालदै जाखाबाय बेदरावनो होखाबायसो जाबाय थाखोनालाय बेखौ मगखौ सुनानै मगाव दोनथ'दो बेखौ खोबना होदो ओरैनो दोनबा जाबाय सुनांला बेदरखौलाय हदाय संजानाय जायो बेयाव होमबाबो खिथिनाय जाया खिन्थु दिनै बाहारनि बेदर डिमापुरनि बेदरथ' बेनिखायनो भिडिअ खालामनाय जाबाय हो नोंथांमोननो सोरबाफोर जाफेराखैबा जानो हागोन हा सैमा बेदर जायोबा हिटमेन जायोनो ओइ स्टेट गोलायजों जाथावथाव जाथारबाय हाफ टाइमनि उनावखा गोजाखानै जागासिनो दं दा माथो दा मोनसे दा जाबाय मादि नुदों लुगैनाङा दे मोनबाय terus दै नांगौ मा bas aja 마요 뭐 있지? 아? 무슨 저는 그런 거 아니면 더 이게 그래. 많이 해보는 많이 뭐 저는 그런 거 하면 더. 많이 Này, सफैजेनबाय हिटमेननि लोगोआ नै जाजोब्बाय गासिनावबो सहैजोब्बाय जानाय जासिगोन लोंनाय जासिगोन लोगोफोर दै नै 짭나 बायदि लाबाय दे बियारा इथिं हरजोबदो गेजेराव जाजोब्बाय नै बेदरखौ मालेना पेकेट होनो दिं इउबालाय मोनबाय माथो दोङो ओइ मोनजोब्बाय बेदरफ्रा मोनजोब्बाय दे सैमा बेदर जाना सैमा जायाबानो जाबाय सैमा नै हमलाय अरखावनो बनाय फिदिंनानै मादि नुनो मा लोंना जाना खिथानोसै नामा नै देजेनसिगोन हो देख रहे नहीं इधर में क्या कर रहे हैं देजेनबाय बाल्टी और इथिं खिथिदो आन्दाल'सै गुसुआव गुसु बेयाव बरिया नांदों बे गुसु जाबालाय मा जानो बेथ' हिट ना नङा होमबा जाबायनो जाबाय लानांला जानायखौ
आले बेदराव मा गोमाखो आइथिंसो नुहुरदों जादों आंनिखौ नङाबा